प्रमद बर'आ सिगाङाव बुंदोंमोन जे गावहा बर'नि जेंनाया जोबाबा गाव माब्लाबाबो MLA election गेलेया होननानै, MLA मन्त्रि जाया होननानै गावनि डायरियाव पलिस्टप होनानै सेवरागुरियाव रायजो जाहैगोन होननानै। दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा सिगाङावनो बुंदोंमोन जे प्रमद बर'आ चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों, जे प्रमद बर'आ ओनसोलनि जौगासारनायनि थाखाय आन्दलन खालामाखै। हाग्रामा महिलारि सारा सिगाङावनो बुंदोंमोन, प्रमद बर'आ बुंदोंमोन जे माब्लाबाबो बे इलेक्सन गेलेया, बर'नि जेंनाया जोबागौमानि। दा दिनै प्रमद बर' बुंनाया जाखो ना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बुंनाया जाखो, बेखौ रायजो राजाया जाहाथे बिजिरनानै नायो। बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै समायखिरा लाहोदोंमोन प्रमद बर'आ, नाथाय BTR accord खालामबाय अकल गाव चिफ जानो थाखाय, गावनि सार्थनि थाखाय। दिनै सिगनेटरिफोरानो दिनै जाय जाय BTR एकर्डआव मा होनो साइन खालामबाय, सिगनेटरिफोराबो दिनै गोजोननाय गैया। गिबियाव खुंग्रि ओनसोलनि रायजो राजानि थाखाय आं आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो। बर'दिन क्रिसमासआ फैगासिनो दङ, बेखौ नोजोर बोनानै क्रिसमासनि साफ्रोमबो बे खुंग्रि ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ आं BPF दोलोनि जानानै साबायखर बावहरो। आफा इसोरा अराय सम बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ मोजाङै लाखिथों। खुंग्रि ओनसोलनि रायजो राजाया गोबां बर' हारिनि थाखाय अबदान दङ। मोनसे समाव संग्राम सोलिबाय थादोंमोन, एबसुनि आन्दलन, BLT नि आन्दलन, NDFB नि आन्दलन। बे ओनसोलनि रायजो राजाया बिराद कन्ट्रिबिउसन दङ। एबसुनि आन्दलनावबो बे ओनसोलनि रायजो राजाया लोब लोब एबसुनि लिंनाय बादियाव ओंखारदों। जेला BLTया आन्दलन खालामदोंमोन बे समावबो बे ओनसोलनि रायजो राजाया गोबां सापर्ट होदों। जेला NDFBया गोलाव सम आन्दलन खालामदों बे समावबो बे ओनसोलनि रायजो राजाया बिराद मदद होदों। दा नाथाय BTR एकर्डआव बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै जेबो बाव एकर्डनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै जेबो सफैयासै। जेला जेला प्रमद बर'आ आन्दलननि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाखौ राजा लामा, ट्रेन लामा जथेनाय बा दिल्लीयाव हांख्रायदोंमोन, बे खुंग्रि ओनसोलनि रायजो राजाया गोबां बाहागो लाहैदोंमोन। नाथाय BTR एकर्डनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाया जेबो मोनासै। ओंखायनो बे ओनसोलनि रायजो राजानाव खुद्रिसारनाया थाखागोन। दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो, प्रमद बर'आ सिगाङाव बुंदोंमोन जे गावहा बर'नि जेंनाया जोबाबा गाव माब्लाबाबो MLA election गेलेया होननानै, MLA मन्त्रि जाया होननानै गावनि डायरियाव पलिस्टप होनानै सेवरागुरियाव रायजो जाहैगोन होननानै। दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा सिगाङावनो बुंदोंमोन जे प्रमद बर'आ चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों, जे प्रमद बर'आ ओनसोलनि जौगासारनायनि थाखाय आन्दलन खालामाखै। हाग्रामा महिलारि सारा सिगाङावनो बुंदोंमोन, प्रमद बर'आ बुंदोंमोन जे माब्लाबाबो बे इलेक्सन गेलेया, बर'नि जेंनाया जोबागौमानि। दा दिनै प्रमद बर' बुंनाया जाखो ना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बुंनाया जाखो, बेखौ रायजो राजाया जाहाथे बिजिरनानै नायो। प्रमद बर'आ आमिनगावआव गोबां रोजा रोजा बर' फिसाफोरखौ सतबांसा जाहोदोंमोन। सान अखाफोर आरो बर'नि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि, बर'नि आइजो माहारि जाय जिनाहारि खालामजानाय बिथांमोनखौ साखि दोननानै, सान अखाफोरखौ साखि दोननानै बर' गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ समायखिरा जाहोदोंमोन। नाथाय बे समायखिराया दिनै दैयाव थांबाय। बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै समायखिरा लाहोदोंमोन प्रमद बर'आ, नाथाय BTR accord खालामबाय अकल गाव चिफ जानो थाखाय, गावनि सार्थनि थाखाय। दिनै सिगनेटरिफोरानो दिनै जाय जाय BTR एकर्डआव मा होनो साइन खालामबाय, सिगनेटरिफोराबो दिनै गोजोननाय गैया। बे BTR एकर्डआव बिथांमोना ना बर' रायजो राजाया गोजोनखो ना बे ओनसोलनि रिभलिउसनारिफ्रा गोजोननाय दङ, रावहाबो बाव गोजोननाय गैया। दिनै फरायसाफ्राबो लोब लोब बाहागो लाफैदों, BPF दोलोआव हाबफैदों। कन्ट्रेक्टारफोरा खावलायदों जेरैखि जाया प्रमद बर'खौ पावाराव बोख्लायनो नांगोन, नङाबा BTC नि कन्ट्रेक्टारफोरा खामानि मोनला, सेस जालांजोबनो थांगासिनो दङ। बेफार फानिज फुरा दुरबल जालांबाय। दा बे ओनसोलनि आबादारिफ्रा खावलायदों प्रमद बर'खौ जेरैखि जाया बोख्लायनो नांगोन होननानै। दा दिनै गुबुन गुबुन हारि माहारियाबो खावलायदों, गोजोना रावनावबो गैया। दा बिथांमोना बुंबाय थायो गोजोन फैबाय, गोजोन फैबाय होननानै। दा गोजोना सोर फैखो? ना फरायसाफोरा गोजोननाय दङ, ना दिनै जाय लेखा गोरों BA pass MA पासफोराबो साख्रि मोनासै, टेट पासफोराबो साख्रि मोनासै। दा ओंखायनो साख्रि मावग्राफ्राबो गोजोननाय गैया, साख्रि नागिरग्राफ्राबो गोजोननाय गैया, फोरोंगिरिफ्रा गोजोननाय गैया, आबादारिफ्रा गोजोननाय गैया, सहि खालामग्रा NDB सिगनेटरिफ्राबो गोजोननाय गैया। दिनै गोबां जेलाव दङ। आरो जाय जाय जेलनिफ्राय बायहेरायाव दङ बिथांमोनहाबो जेरैबायदि मान सन्मानजों मिजु नेसनेल फ्रन्टआ सहि खालामखांनायनि उनाव जेरैबायदि मान सन्मान मोनदों, BLT फोरा सहि खालामखांनायनि उनाव जेरै मान सन्मानजों न'खराव रायजो जानो हादों, परिबेस मोनदों, बेबादि BTR एकर्डनि गेजेरजों रिभलिउसनारि आरो सिगनेटरिफ्राबो बेबादि मान मर्यादा आरो बेबादि रायजो जानो हानाय सुबिदा खालामना होनो हायासै। ओंखायनो दा गोजोना रावनाबो गैया, अकल गोजोना प्रमद बर' आदानि खुगायावल' गोजोन दङ, ओनसोलाव रियेलिटियाव गोजोननाय गैया।